Hai, लोगोफोर नमस्कार आं दिनै कनेक्सन जानाय हायदों उदालगुरि टाउनाव एकदम सान्दुं गोसा बिराद गरम आरोना आं हाबलांसै आरोना थ' नैबे बिल्डिं सिङाव दङ आरो जेथिंबो माने नुगोन नोंथांमोना फैयोबोला सिनजा फैदो एकदम साफाखा आरो गुसु आं थांगासिनो दङ गासैथिंबो माने माबाजों आरोना सेलननि गासै माबा बेयाव बबे मोनसेयाव सिनजानो सिनजाबानो जाबाय नोंथांमोना उनाव फैबोला ओरैया नांखायो आं बबेबा मोनसेयाव सुइस खालामनो हाबनोसै सोरखौ मोनो माबा गासैबो आंनि लोगो जादों बेयाव आं दिनैसो आं थांबाय थादों ओमफ्राय आरो खायफा दोना गैया गैया ने फैसिगोन ने मोजां बनायदों आरोना कालारफोरखौ माबायदि कालार लानो एकदम मोनजोबखागोन दिनै फार्स्ट टाइम पार्लाराव खोनासिंगोना माबायदि सिजागोन जादों खानायखौ नायनोसै दायो मोजाङैनो सिना थांसै दिनै फार्स्ट लायदे दानाबा आं हाबनोसै फैजोब्बायना दायो नै जोंफ्रा पार्लाराव जाय जाय थायो गासिबो फैजोब्बाय बिथांमोनानो जोंफ्रा नै सिनायजोबो आंखौ नै जोंफ्रा बेबो बिराद बरिया बनायखादों आरोना माबाखौ नैथिं सासे जिरायना थादों कास्टमार फैथ'वाखै ने दायो फैगोन नोंथांमोना सोरबाफोर उनाव फैनो हिसाबाला फैदो आरो सिनजा फैदो जागायजेनसै दानाबा केनेङा नै नायथावस्राला नायलांबाय थादो नङा होमबा Coba naik nanti bola sudah kayak dengan sini tadi ya. Dengan karena nas nih semua dia rasa bisa ada. Deman kadangnya kira ngedem keluar mana ini itu apa ya kayak keluar yang boleh sih boleh juga karena sih yang itu itu malah dari musim yang itu juga enggak boleh sudah naik itu yang depan mana nanti nang beli जाबाय नै कनेक्सनआ बिराद बरिया नांखाबाय दिनै बाहायबाय कनेक्टखौ सलिड सिनखादों आरोना बिराद बरिया एक्सपिरियेन्स दोङो सोरबाफोर फैनो हिसाबा फैनानै सिनजा फैदो उनावहाय बे फामि पेलेस आन्डारग्राउन्ड सिङाव दोङो डाउन फ्ल'रावहाय बे माबाया लास्टआव दोङो आरोना बे सेलुना
Kenapa Eba मोजां नांबाय आरोना माबायदि नुदों कमेन्ट लाइक खालामना होदो apa dia film nama mana film nama oh nama dah yang di sana itu lah kan nama nama dia apa dia ni ya nampak ya sekarang sting kayak bisa kening benai kening sebab naik kening ni anek kamani mau naik tak kayak bisa dia ada kezan jago training lana fiding na nikahnya bisa ready di semua zananggu ada zan lama lama pedeng mau zanane kanai gazi kamna lama tu ada pungnya nang lama zagan set gap zahikin kau ini bala gazi nangan arna dukun nangken ini kini kerja belajar muzahi takin saya sudah kamna seling nanggu ang sinjakang baik taiba are बिथांमोन गासैखौबो बेयावनो लोगो मोनगोन नोंथांमोना फैबोला बेसाङावनो दिन्थ'नाय जाबाय थेंक इउ